होनाय मथेब्ला गावखौ फिजिकेलि टाच बायदिसिना बियो मेनसन खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनदों बे बुजायो माबायो बायदिसिना माबा माबि एड खालामदेरनानै होदों बे टटेलि फल्स गोजा गासैबो फल्स बिनि बुंनाया जुदि बुजायोमोनब्ला बै टाइमावनो माने बियो ओंखाराखै माने लिगेलि हेल्प लायाखै बियो दासो जानला मोनला नंबां सांबां बियो बुंसावखो बेखौ आं मिथिनो मोनला खिन्थु 24 आवार्स आङो बिसोर गथ'फोरजोंनो थाखायो शपआवनो थाखायो आङो बांसिनानो आं माब्लाबाबो बेफोरबायदि जाथाय जानाय नुफेराखै आरो बियो माबा बियो बानसावदों आरोखि ना थ' आंनि हासबेन्डनि एगेन्स्टआवहाय बियो जानो हागौ माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं बा टारगेटआ बेबायदि नङा जे सोरबा सासे सिख्लाखौ बियो उइदाउट माने माबा बिबो मिथिखायो जे मा बिनि प्रसेसाहाय थ' बेनिखायनो बे जानला मोनला बेबायदि खालामखाया नोंथांमोनहा साननो हागौ आंखौहाय गावनि हासबेन्डनि साइड जानानै बुंदों आं गासैबो सीसीटीवी फुटेजनि गोजोन्थों लोगोफोर नैबे मानसिखौथ' नोंथांमोना मोजाङै सिनायखायो आरोखि ना बियो राजस्थाननि सेंग्राजों हाबा जानाय सासे मानसि ओमफ्राय बियो दा मा बुंदों गावनि फिसायखौहाय बेबायदि नंखाया होननानै गावनि भइस रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफोरनो मिथिहोनो नागिरदों आरोखि ना दा आं बुङो आरोखि ना सिदा बाथ्रा बियो गासिबो बिनि बुंफ्लानाय खोथा आरोखि ना दा दाया जाबाय नालाय माब्रैबा गावनि दायखौ बासायनो हागोन नैबे माबाजोंहाय बियो खारगासिनो दं आरोखि दा आं बेखौनो बुङो आरोखि ना दाय गैयाबा रावबो बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायफैनो हाया आरोखि ना नर्माल खोथाखौ रावबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमाया जायनि घटनाया माने सहायथाव नङा बे बाथ्राखौसो मानसिफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायो बिनि थाखायनो आं बुङो आरोखि ना नैबे जे जा रेकर्ड खालामनानै फोरमायदों बेयो गासिबो फेक आं बेखौ सानो आरोखि ना आं बिदिखौ फोथाया बेबायदि नङाबा मानो बेबायदि खालामखो नङा होमबा दा आं बेखौसो बुंनो गोसो जादों आरोखि ना सासे बर' हिन्जाव जानानै आरोखि ना सासे राजस्थाननिफ्राय हौवा लाबोनानैहाय बे क'क्राझार जायगायाव दोननानै जोंनि बर' आइजोनि माबायावहाय आरोखि ना जोंनि बर' सिख्लाफोरखौहाय बेबायदि गाज्रि बेबहार खालामनानै आरो बियो दा गावनि दायफोरखौ बासायनो नागिरदों आरोखि ना दा बे माब्लाबाबो जानो हाया आरोखि ना जों बेखौ फोथायनो नाङा रायजोफोर बे खोथायाव बिराद थगायनाय दङ बे खोथा दा आं बेखौसो बुंबावगोन आरोखि ना नैबे हिन्जावखौ माने गुबुन हारिजों हाबा जाबाय राजस्थानाव थांनानै बिजनेस खालाम नङा होमबा जोंनि बर'खौनो गारनानै जोंनि बे बड'लेण्डखौनो गाज्रि मोननानैहाय बियो राजस्थाननि हौवाजों हाबा जाखाबायबा जोंनि बड'लेण्डआव मानो थानानै बिजनेस खालामदों आरो जोंनि बर' सिख्लाफोरखौ मानो गाज्रि नोजोरजों मा बिहेभ खालामदों बिदि खालाम मोनाना नङा होमबा रायजोफोर दा बिनि थाखायनो बेखौहाय ना दाथ' हमबाय होननानै खोनाबाय जोङो दा हिन्जावखौबो हमनांगौ आंनि बायदिबा आरोखि ना हिन्जावा दा बिराद अनेक रोखोम खोथाफोरजोंहाय दायखौहाय गावनि दायखौ पाब्लिकनि गेजेरावहाय नङा होननानै प्रुफ होनो नागिरदों आरोखि ना खिन्थु बे खोथाया नंखाय जानो हागौ आरो आं बेखौनो फोरमायो आरोखि दै लोगोफोर दा जेखि जाया नोंथांमोना मा सानो बे बुंनायनि सायाव नैबे दाख्लि नैबे माबाया जे फोरमायदोंमोन आरोखि ना दा नोंथांमोना नायलांनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरो आरोखि ना दा आङो जोबथारनायाव बेखौल' बुंगोन आरोखि लोगोफोर दै माने बे सिख्लाया राजस्थानजों हाबा जानानै जोंनि बे क'क्राझाराव थानानैहाय बेबायदि खालामनाया थिग नङा आरोखि ना जों बे गुबुन हारिजों हाबा जाहैखानाय मानसिनि खोथाखौ जों दा फोथायनो हाला नंगौना नङा लोगोफोर बे मानसिया थिगमोनब्ला बे मानसिया बुजिनाया थिगमोनब्ला बर' हारिनि सायाव बर'फोरनि सायाव बेहा इसिबां अननाय आरो मोजां मोननाय दङबा बे गुबुन राजस्थाननि हौवाजों हाबा जानानै बियो बेबायदि माबा बेबहार खालामनाय नङामोन आरोखि ना दा आं बेखौ बुंबाय लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर ओमफ्राय आं भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना मोजाङै नायलांजोबबानो जाबाय दै लोगोफोर आं देखायलांबाय नायदो खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बेजों लोगोसे मानगोनां हारि सिबियारि एबसु आरो बनसु आंनि मुङा बिलोमा गयारि आं लिटिल सरोजिनीनि प्रपाइटर आरो जोंनि दखाना बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिटआव दङ थ' रिसेन्टलि दायो जाबाय थानाय ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय माखासे गोबां सार्कुलेट जादों अनलाइननि गेजेरजोंहाय थ' आं दिनै मोनसे फिसा भिडिअनि सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय फैनाय जादों थ' काहानिया जाहैबाय जोंहा दा जाबाय थानाय काहानियाव सासे आइजोआ बा स्टाफआ जोंनि बियो मेम्बार
बियो आंनि हासबेन्डनि गेजेरावहाय फल्स एलिगेसन लागायनानै स्प्रेड जागासिनो दङ। औ आं हाबा जानाय आंनि हौवायाहाय गुबुन जाथि आंजों हाबा जानाय हाबा जायाखै होननानैबो स्प्रेड जागासिनो दङ। नांगौ जायोबा आं शेयार खालामगोन, लिगेलि सार्टिफिकेट दङ जोंनियावहाय। आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय स्टाफफोरखौहाय आङो लाखियो, साब्रै साबाखौ लाखिखायो आङो, साबा सयजनानो जायो मालाबा। थ' रिसेन्टलि मा केस जादों 12 थारिखनि घटनायावहाय जोंहा बे सासे स्टाफाहाय दायो जाय स्टेटमेन्ट होदों मिडियानि गेजेरजों, प्रेस मिटनि गेजेरजोंहाय। थ' बे गथ'आहाय प्रेस मिटनि गेजेरजों स्टेटमेन्ट होनाय मथेब्ला गावखौ फिजिकेलि टाच बायदिसिना बियो मेनसन खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनदों बे बुजायो माबायो बायदिसिना माबा माबि एड खालामदेरनानै होदों। बे टटेलि फल्स गोजा, गासैबो फल्स बिनि बुंनाया। जुदि बुजायोमोनब्ला बै टाइमावनो मानो बियो ओंखाराखै, मानो लिगेलि हेल्प लायाखै बियो, दासो जानला मोनला नंबां सांबां बियो बुंसावखो, बेखौ आं मिथिनो मोनला। खिन्थु 24 आवार्स आङो बिसोर गथ'फोरजोंनो थाखायो, शपआवनो थाखायो आङो बांसिनानो। आं माब्लाबाबो बेफोरबायदि जाथाय जानाय नुफेराखै। आरो बियो बियो बानसावदों आरोखि ना। थ' आंनि हासबेन्डनि एगेन्स्टआवहाय बियो जानो हागौ माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं बा टारगेटआ बेबायदि नङा जे सोरबा सासे सिख्लाखौ बियो उइदाउट बिबो मिथिखायो जे मा बिनि प्रसेसाहाय। थ' बेनिखायनो बे जानला मोनला बेबायदि खालामखाया। नोंथांमोनहा साननो हागौ आंखौहाय गावनि हासबेन्डनि साइड जानानै बुंदों। आं गासैबो CCTV फुटेजनि गोनां जायोबा गासैखौबो शेयार खालामनानै होगोन, मा जादों मा जाया, A to Z घटना जायो। आरो दाख्लै 12 थारिखनि घटनाया जाहैबाय, बे गथ'आ जोंना दखान गोदान लानो थांगासिनो नालाय, बेयावहाय जोङो हासबेन्ड एन्ड वाइफजों ओंखारलांदोंमोन दसे। बे टाइमनि गेजेरावहायनो मा जादों, जों ओंखारखांनायनि उनाव बियो ओंखारलांदों ओंख्रि लायनो ना मा लायनोनो, दखानावहाय जाग्रा मुवा लायनो। थ' जों जाग्रा मुवा लायनायखौथ' मालाबाबो बिदि बादा होफेराखै बा बुंफेराखै लायनाङा मानाङा होननानैहाय। थ' थाङोब्लाबो ओंखारोब्लाबो सिनियर स्टाफफोरनावहाय सों, बा आं थायोब्ला आंनावहाय सों बुंखायो आरो आङो गथ'फोरखौ बयखौबो बुंनानै। ओमफ्राय मा जादों 12 थारिखआवहाय बियो सोंदोंमोन जाहैदों बा माखासे स्टाफफोरनावहाय। खिन्थु मा जाखो, फैनानै नुफैबा बेखौ लोगो मोनफैबाय, सोंफैबाय जे नों सोरनाव सोंदों होननानै आंनि हासबेन्डआ बेखौहाय कुइसन खालामनाय जादों। थ' बेयावनो मारै दान्थे बिदान्थे जालांखो, बेयावनो घटनाया बिदि रागा रागि जालायनाया जादों आरो। जोंथ' बिदि ओंखाम ओंख्रि जानायनिखौहाय इन्टारभिउ टाइमावनो बुंखायो, औ आं लिंहरो इन्टारभिउनि थ्रुजोंहाय जानाय लोंनायखौ जों फ्रि होगोन होननानै। नाथाय जेलानाखि बिसोरो इन्टारभिउआव फैयो, आं बेखौनो बुंखाखायो बयखौबो रोखा रोखा आगैमोनखौहाय, नोंसोरो जायफोर नोंसोर थागोन आगैमोनहा बिसोरनो ओंखाम प्रभाइड खालामनाय जागोन। आरो जायफोर नोंसोर थाया, साफ्रोमखौबो आरो आं बुंजोबखायो बयखौबो जे नोंसोरनो ओंखाम होनाय जानाय नङा आगै थांलाय फैलाय खालामग्राफोरनो होननानैहाय। खिन्थु बिदि नङा जे सोरबा उखैनानै थाहाबनांदों बा माबानांदों, जों सोंखायो जाहोखायो बयखौबो। जों बर'जों बर' आं बिदि माब्लाबाबो आं बिदि ट्रिट खालामफेराखै रावखौबो। थ' ओमफ्राय जानाय लोंनायखौथ' आं उखैदोंबा जाहैथां आगै, जानानै ला उखैदोंबा, बा आं डाइरेक्टलि होनाबाबो आं माखासे गथ'फोरखौ जाय थाग्रा बिसोरखौहाय आं फ्रि एन्ड फ्रेंक होनजोबखायो आरो बयखौबो। थ' खोथाया जाहैबाय बेनो कि दायो गोसारजोब्बाय जेरावबो। आं बेखौनो फोरमायहरनो नाजायो दि नोंथांमोनहाबो आंखौ दायो आङो बेबायदि बुंनायनि बा माबायावहाय आंना मेन्टेलि कन्डिशना मोजां नङा दायो, आं बुंजोबनो हाया। नांगौ जायोब्ला आं लासै लासैनो शेयार खालामलांबाय थागोन। जोंना लिगेलि आन्डार प्रसेसआव जागासिनो दङ। आरो बाखिया जाहैबाय, आं बेखौनो बुंहरो, दाख्लै 12 थारिखनि जाथाय, 13 थारिखआव जाबाय, 12 थारिखआवथ' बेनि गथ'नि जाथाया जानानै थांबाय। ओंख्रि लायनायनि घटनानिफ्रायहाय बाखियाव मा जाखो, बाखि स्टाफफोरनावहाय सोंजोबखादोंमोन जे नोंसिनाव सोंनानै थांदोंना थाङाखै बे गथ'आ होननानैहाय। आंबो सोंदों, कुइसन खालामदों, हासबेन्डआबो कुइसन खालामखादोंमोन। खिन्थु बाखि स्टाफफोरा मा होनखो, आब' सोंनायालाय सोंदोंमोन खिन्थु आं पारमिसन होआखैमोन होन्दों आरो ना फुराना स्टाफफोरा बाखिफ्रा। ओमफ्राय बुंदों फनबो खालामनो थिनदोंमोन आब'नावहाय, खिन्थु बियो फन खालामालासिनो थांदों, ओंखारलांदों, बिदि जाहैबाय आरो। थिग बेबायदिनो फैफिननाय टाइमावसो बेखौ लोगो मोनफिननाय जादों। बेखिनियावनो 12 थारिखनि घटनाया बिदि जादों आरो। एसे रायनाय मानाय होन्दों बियो, बुजानाय मानायबो होनलायलांदों। थ' बुनायाथ' मालाबाबो रावखौबो बुनो हाफेरा, आजिखालिनि जुग, बयबो मिथिखायो रायजो राजा नोंथांमोनहाबो। जाय बुजागोन बा माबा मोनसे खालामजागोन, बा बियो ओंखारखायो बा ओंखारगौमोन, बियो बिदि जाबाय थादोंमोनब्ला ओंखारखायोखा बयबो। थ' जों माब्लाबाबो बेबायदि रावखौबो आं बुफेराखै बा बुंफेराखै, बा माबा माबि एलिगेसन लागायगासिनो दङ बियो। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों, 13 थारिखनि अखानायैनि काहानिया जाहैबाय, जोंथ' दखान खुलिफिनदोंमोन। बे टाइमावहाय जोंनाव एसे 3था 4थासोनि गेजेरावहाय माखासे सेंग्राफोर फैदों आरो ना। खेनसेयावहाय मोनसे बड'लेण्ड हिर' फिटनेस होननाय सासे आदा जायो नामा, बे सोंफैदों आरो ना, मा सोलिगासिनो दङ, मा ससियेल मिडियाआव मा माबा जादों, गथ'आ बेयो बिदि हगारदों, बेफोरबायदि सोंफैदों आरो। ओमफ्राय आं बेजोंबो होनहरखादों जे नोंनो नायनो हागोन आदा, जोंनावहाय माबायदि कन्डिशनावहाय थाग्राफोरखौबो नाय होननानै आं नायहोखादों आरो। थाग्राफोर माने दखान सखानफोरखौ नाय, जोंनाव मा गाज्रि खामानि सोलियो होन्दों, गाज्रि खामानिनि खोथा बुंदों। गाज्रि खामानिफोरखौबो नों नायनो हागोन, गोजौआवहाय मा दङ, गाहायावहाय मा दङ, गासैबो बे आलदा आलदा पर्सन गोजा। माखासेफोरा थेरापि सेन्टार, गोजौनियाथ' रेन्टेडसो नालाय जोंबो बियो, थ' गोजौनियाथ' मालिकनि।
थ' गाहायनि ग्राउन्ड फ्ल'रा जोंनि जाजोबो गासिबो CCTV सार्भिलेन्सनि माबा दंजोबखायो जोंनावहाय दंजोबखायो आरो गासिबखौबो थ' ओइदिनखालि बे आदाया फैनानैहाय सोंलु सोंनानै थांखांनायनि उनाव थांबाय बियो सोंलु सोंखांनानै मोजाङै दं दा माखासे गथ'फोरजोंबो रायलायलांबाय मोजां होननानै ओमफ्राय अके जाजोब्बाय बयबो ओमफ्राय थिग बेबायदिनो बिनि आधा घन्टा बा 1 घन्टासोनि उनावहाय बनसुनि जानानै माखासे सेंग्राफोर फैदोंमोन आरोना थ' बनसुनिफ्राय मा होनखो नोंसिनाव जे माबा दावराव दावसि जाबाय थादों बेफोरो मा होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बेखिनियावनो जोङो बिसोरजोंबो रायलायनाय जाबाय दे रायलायनि मा दावराव दावसि जादों होननानै सोंलु सोंबाय ओमफ्राय बिसोरो बुंबाय जों बनसुनिफ्राय फैदों बिदि थ' नोंसोर थांनांगोन लेंहरबा जाबाय नोंसोरजों सावरायनो गोनां दङ गासिबो पार्टिया थागोन आरो बिनि गेजेरजों नोंसिनाव जाखिनि स्टाफ दं बिसोरजोंबो गासिबो थाजोबनांगोन जाफैदों आरोना ओमफ्राय आंथ' अके जायो आंहा जेबो प्रब्लेम गैया रायलायगोन जेलानाखि नोंसिना टाइमा लानाया थि जायो मबेयाव जागोन जोंनो फोरमायहर ओमफ्राय बिसोरो बुंनाय बायदिब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लादोंमोन बेयाव जागोन होननानैहाय खिन्थु आंनावहाय जेबो बेबायदि कल फैफिनाखै बिसोर मिटिं खालामगोन माबा खालामगोननि आरो आंखौ एसेबो माबा होहराखै आरो बिसोरो मिथिहोहराखै जे बिदि फैनांगौ मानांगौ रायलायनानैहाय थ' आं बेखौनो मिथिहोहरनो सानदोंदि आङो गासैजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों फैनांगौ आं गासैबो क्लेरिफिकेसनखौ होजोबगोन बाखि खामानियाथ' लिगेलिसो जाखागोन नालाय दायो आङो नोंथांमोनखौ बेखिनिखौनो गुरैयै खावलायनानै बुंहरो जे जायफोर नोंथांमोनहा दुखु मोनबाय जेन'बा आंनि हासबेन्डआथ' गुबुन जाथि आरो आङो बर' आइजो बिदि गोबाङानो सावरायगासिनो बा बियो मोजां मोनजानाय नङा आंबो बुजिगौ सासे बर' हिन्जाव जानानैहाय गुबुन ट्राइबखौ लाबा माबायदि जायो थ' आंनि बुंनांगौनि पइन्टआ बे नङा खिन्थु दायो आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनहा जा स्प्रेड अलरेडि जाखाबायानो जानायखौथ' बन्द' खालामनो हाला खिन्थु थेवबाबो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे एथ'बां माने नोंथांमोनहाबो फारसेथिंजायनिल' स्टेटमेन्टखौ लानानै बांद्राय शेयार खालामलायला आरो थ' स्टेटमेन्टनि गेजेरजोंहाय दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बर' हिन्जावफोरखौल' लायो मानो लायो बेफोरबायदि गोबां सोंहरदों मानि थाखाय बर' हिन्जावफोरखौ लायो आलदा जाथि लाया नामा बेफोरबायदि आलदा जाथिफोरखौबो लायो लाखांबायानो खिन्थु आङो फार्स्ट प्रायरिटियावहाय आंनि हारिनिखौहाय आङो फार्स्ट प्रायरिटियाव दोननो नाजायो मानो होनबा जोंनि बर' आइजोफोरखौ आं जेब्लायबो माबा खालामो सापर्ट खालामो जे आगैमोनहा जायफोर खामानिनि गोनांथि आंबो मोनसे फिसा न'खरनिफ्रायसो फैनाय हिसाबै आं माखासे कन्डिसनफोरखौ बुजियोलाय ओंखायनो आं जायफोर खामानिफोरखौ गोनांथार बर'फोरखौ आं ओंखायनो फार्स्ट प्रायरिटियाव दोनो गाज्रि खामानि जायो बेयावहाय होननायनि सोमोन्दैबो जेंना ओंखारदों गासैबो CCTV फुटेज A to Z दंजोबो मा गाज्रि खामानि सोलियो जाया आं गासैबो CCTVखौहाय लासैनो गोनां जायोब्ला आं रिलिज खालामजोबगोन थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय आरो जायफोर नोंथांमोनहा रायजो राजा नोंथांमोनहा दुखु मोनबाय आंनि सायाव बा मोनदों आं गुरैयै खावलायहरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय खर' गंग्लायनानै थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै गोजोन्थों